हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय रायजोआव रान्दि आइजो बिथांमोननि थाखाय आसाम सरकारनि जोबोर गोजोनथाव खौरां जुदि नोंथाङा कर'ना बेरामजों गावनि फिसायखौ खोमानांगौ जाबायब्ला बिथांमोननि थाखाय आसाम सरकारनि गेदेर अनसुंथाइ महरै बैसोर बायदि दुखुथिया रान्दि आइजो बिथांमोननो आसाम सरकारनिफ्राय नोगोद 2,50,000 रांनि अनसुंथाइ होनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आसामनि खना खनला थानाय साफ्रोम रान्दि आइजो बिथांमोना बे आसनिखौ एप्लाइ खालामनानै गावनि मददनि थाखाय आखाइ फोलावनो हागौ। बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन मा फोरमान नांगोन बेफोर गासैखौबो खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। कर'नानि गिथाव बाथाव थासारिनि समावबो रायजो सरकारा मावफुंनो थाखाय आखायाव लादों मोनसे गिदिर आसनि। कर'नानि बेरामाव गोग्लैनानै फिसाय खोमानांनाय मोनफ्रोम थाखोनि रान्दि आइजोनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय रायजो सरकारा मुख्यमन्त्रि Covid-19 बिधवा साहाय्य आशनि थामहिनबा गिबि मन्त्रि Covid-19 रान्दि अनसुंथाइ आसनि। बे आसनिनि गेजेरजों रान्दि आइजो बिथांमोना खनसेयैनो नोगोद 2,50,000 रांनि अनसुंथाइ महरै मोननो। सोरबायदि आइजोआ बे आसनिनि रांखौ मोननो हागोन? मोनगिरिया आसामनि थागिबि जानो नांगोन। आइजोनि फिसाया कर'ना बेरामजों गोग्लैनानै थैनाय जानो नांगोन। लोगोसे रायजो थाखोनिफ्राय कभिड डेथ एडिट बर्डजों फोरमानलाइ मोननाय जानो नांगोन। नखरनि बोसोरै आय थामहिनबा एनुवेल इनकामआ 5 लाखनिख्रुइ बांसिन जानो मोननाय नङा। अरुणोदय आसनि रां मोनबाय थानाय आरो रान्दि पेन्सननि रां मोनबाय थानाय आइजोआबो बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। आइजो बिथाङा सरकारि साख्रि मावग्रा जानो जुदि नोंथांनि फिसाया थारैनो कर'ना बेरामाव गोग्लैनानै थैमारदोंमोनब्ला आरो बेफोर गासै डकुमेन्ट्सफ्रा रोखा दंजोबोब्ला अब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। बेनि थाखाय नोंथाङा गोरलैनो आर'जलाइ गथायनो थाखाय नोंथांमोना नोंथांनि जिल्लायाव थानाय जिल्ला बेंगिरि थामहिनबा डिसिनि मावख'सिम थांनानै बेनि थाखाय खौरां लाहैनो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।